दुलाराय बर' फरायसा आफाद खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै जथुम्मानि गेवलां मेल बे जथुम्मायाव जोङो बाहागो लादों। बे जथुम्मानि गेजेरजों जों बेखौनो फोरमायदों बर' हारिया बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ माने सिमां नुनाय जे गेरेमसा हारि बिसिम मोनहैनांगौनि थाखाय सोलोंथाइ आरो गुन गोनां सोलोंथाइ आरो आदब गोनां सोलोंथाइ आरो गावखौ सासे रोंगौथि माने सोलोंथाइ माने गियान लानानै जोंनि लाइमोनफ्रा सुबुं सम्पद हिसाबै ओंखारबोथारनांगोन आरो बेबायदि थाबैनो जों गेरेमसा हारि दानायावहाय जोङो बयबो जेन माने रल प्ले खालामनो हायो बे बाथ्राखौ फरायसाफोरजों लाइमोनफोरजों सावरायनाय जादों। 1 नम्बर 2 नम्बर जे जोंनि हारिमु राव थुनलाइ बेयो जोंनि सिनायथि बेयो जोंनि थामोनथा बे राव थुनलाइखौ जोङो मान होनांगौ आरो बे राव थुनलाइनि गेजेरजों जोंनि सिनायथिखौ गोजौ फारसे जोङो लांनांगौ आरो जोंनि सिनायथिखौ जोङो गोजोर खालामनांगौ आरो बेनि गेजेरजोंबो बर' हारिखौ गेरेमसा खालामनायनि जे हाबाफारि बेनि जिखिनि मोनसे हाबा मावनाय बेनि माखासे डिउटि एन्ड रेसपन्सिबिलिटि बे बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजाफोरजों जोङो सावरायदों जोङो खावलायदों आरो बेबायदिनो जे जोंनि हा हु रैखाथि जोंनि रांखान्थि जौगानाय जोंनि समाजाव सोलिनाय खोमसि फोथायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बा जौ जुवा बायदि मैया बेफोरखौ गैया खालामनानै गामिखौ जोङो मोनसे गोजोन गामि आरो गुन गोनां गामि गुन गोनां समाज जोङो बोरै खालामनो हायो बे बाथ्राफोरखौनो लानानै जोङो गुवार आरो गेबेङै सावरायदों आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा जे बाथ्राया जोंनि आलादा रायजो मोनहैनायनि मोनसे आगान जे खामानिया जोंनि जौगानायनि मोनसे राहा जेया जोंनि खौसेथिनि राहा जेया जोंनि गोजोननाय राहा बे बाथ्राखौ लानानै जे मावबाय थादों एकर्ड इमप्लिमेन्टेसन मावफुंजानाय माखासे दफाफोरखौ जों फोरमायदों आरो मावफुंनो लानाय माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माबोरै माने भारत सरकारजों सावरायबाय थादों आसाम सरकारजों सावरायबाय थादों बे बाथ्राखौ फोरमायनाय जादों थाबैनो बेखौ माने भारत सरकारजों आसाम सरकारा मावफुंनायनि गेजेरजों जे जोंनि पेन्डिं जे माखासे इमप्लिमेन्टेसन बेखौ थाबैनो मावफुङो बे बाथ्राखौ जोङो दिनै सावरायदों फोरमायदों आरो बिनि गेजेरजोंनो जोङो सानसे बर' माने हारिखौ जोङो माने गेरेमसा खालामनांगौनि थाखाय जोङो मोनहैगोन आरो जोंनि माहारियारि बाद बेखौ जोङो फोथांनानै लाखिनानै हारिखौ जों गेरेमसा खालामनायनि बाथ्राफोरखौ जों सावरायदों। गोजोन्थों।